गाज्रि फटक आरो भिडिअआ माबोरै भाइरेल जायो? भाइरेल भिडिअआ मा आरो भाइरेलआ माबोरै जायो आरो भाइरेलखौ सोर खालामो? हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं भाइरेल भिडिअनि सोमोन्दै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर। नोंथांमोनाथ' बयबो मिथिखादों जानो हागौ दासान्दि फेसबुक वाट्सएपफोराव भाइरेल जागासिनो दङ। आं बेनि सोमोन्दैनो नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर। नोंथांमोना जाहाथे नैबे भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो नोंथांमोना नोंथांनि लोगोफोरनो नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। भाइरेलआ जानो थाखाय जोबोद गोरलै। नोंथाङा जायखिजाया मोनसे खामानि गाज्रि खामानि मावदों अब्ला नोंथाङा बेखौ केमेरा खालामनानै भिडिअ केमेरा खालामनानै नोंथाङा जेब्ला नोंथांनि मबाइलाव लागोन अब्ला नोंथाङा बेखौ सोरनोबा नङा सोरनोबा शेयार खालामगोन, अब्लानो भाइरेलआ जागोन। जेब्ला नोंथांमोना गावबा गावनि गार्लफ्रेन्ड एबा बयफ्रेन्डनि गाज्रि फटक आरो भिडिअ जेब्ला नोंथांमोना शेयार खालामलायगोन अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअआ आरो फटकआ भाइरेल जानो थाखाय बांद्राय गोबाव लाया। मानो होननानै बुङोब्ला गाज्रि फटक आरो भिडिअआ थाबैनो भाइरेल जायो आरो जोबोर गोख्रैथिजों बे खारो। आरो माब्लाबा समाव नोंथाङा नोंथांनि लोगोफोरनो जेब्ला गाज्रि फटक आरो भिडिअखौ शेयार खालामगोन एबा गावनि फटक आरो भिडिअखौ शेयार खालामगोन अब्ला बेबो भाइरेल जानायाव बांद्राय गोबाव लाया। मानो होननानै बुङोब्ला सासे नङा सासे लोगोफोरा नोंथांनि गाज्रि फटक आरो भिडिअखौ शेयार खालामगोनानोसो खालामखागोन। लोगोफोर, नोंथांमोना बेखायनो गाज्रि फटक आरो भिडिअखौ रावनोबो शेयार खालामलाबाय आरो ससियेल मिडिया वाट्सएप फेसबुकफोराव मालाबाबो दा आपल'ड खालामलाबाय। मानो होननानै बुङोब्ला गाज्रि फटक आरो भिडिअआ थाबैनो भाइरेल जायो। गाज्रि फटक आरो भिडिअखौ मालाबाबो वाट्सएप आरो फेसबुकआव शेयार खालामलाबाय। मानो होननानै बुङोब्ला बेफोरबायदि गाज्रि फटक आरो भिडिअखौ शेयार खालामबाय थायोब्ला बेफोरबायदिनो भाइरेल जालांबाय थागोन लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना बेफोरबायदि फटक भिडिअ शेयार खालामनायखौ गारदो लोगोफोर। बिदिब्ला आंनि नैबे गोदान भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनानै होदो।